नोंथांमोन नोंथांमोन थांबाय आंनि चेनेलाव वेलकाम खालामनाय जाबाय। बैसागु फोरबोनि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं। नै दायो आं ओंखारदों बैसागु फोरबोनि थाखाय गाबोन मोसौ थुखैनाय फोरबोनि थाखाय माखासे बुस्थुखौ रेडि खालामना लानि, जगार खालामना लानि। मा बुस्थुथाय आं नामफोरखौ बारा मोजाङै मिथिया। आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन, नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। मालाय गासैफ्रा लाबोजोब्बाय। दंनाया दङ एसे बारा गैला। दंबावो दंनायालाय बारा मोजां गैलामोन आरोना। एसे नांगौबा होनो हासिगोन आरो। आं नायहैनो र' नाय जाबाय सयकिल' माना नाङा। लोगोफोर नै लानाया लाबाय। ओमफ्राय मा लाखो जोंनियाव रायदों ओमफ्राय दिग्लिगुथि। ओमफ्राय मा लायबावनांगौ? आरो बाब्रिखौ लायबावनांगौ। आच्छा, नै बेखौ लाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै मा लायबावनांगौ नों? बाब्रिखौ लायबावनांगौ। ओरैनो बाब्रिखौआनो हो? रंजालि बैसागुनि आरो गोदान बोसोरनि आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय।
नै आं गामियाव थांनो ओंखारदों गामियाव माने बैसागु बरायनाय दंनो बर' फरायसा आफादनिफ्राय माने जोंनि गामियाव माने बैसागु बरायनो फैगोन आरोना बैसागु बरायनायखौ आंबो नुफेराखै माबायदि बरायोथाय आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन माबायदि बरायो नोंथांमोनाबो नुवाखैबा जुदि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नुगोन आरोना बैसागुखौ जेनेबा माबायदि बरायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जे बैसागु बोथोर होननानै जाथा माने इसिबां लोंनो नाङा आरोना एसे माने जखानियाव लोंनानै गाव गावखौनो एसे साबधानाव लाखि माने गारिफोरखौ बाइकफोरखौ एसे मोजाङै सालाय बारा इसेबां लोंनाङा जानाङा माने इसेबां माने बिन्दास एसे गाव गावखौनो एसे सेफआव लाखि आरोना नै दा बैसागु बरायनो फैनाय सानसेनि थाखाय हाबाफारि लानाय जादों आरोना सानसेनि थाखाय माने जानाय लोंनायबो खालामगोन ओमफ्राय बेयाव सानसेनि थाखाय माने हाबाफारि लानाय जादों आरोना मोसानाय मुसुरनाय बायदि बायदि आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय फाइनालि लोगोफोर आं मोनफैबाय आरोना दा बैसागु बरायनाय बे जायगायाव फाइनालि मोनफैबाय माबायदि जागोन माबायदि जायाखै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोङो फुंबिलिनि गोथार फिथेला बेरायनाय हाबाफारिखौ जोङो जागायनो सानबाय बिथांखौबो खावलायफानाय जाबाय सैलुट होनानै मान होनो थाखाय खावलायबाय सैलुट डाउन गोजोननाय थाबाय दिनैनि बे फुंबिलिनि गिबि हाबाफारि हारिमुनि गोथार फिथेला बेरहोनाय आखाइ खबनानै हो गोजोननाय थाबाय लोगो लोगोनो दिनैनि बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनाय बेखौ लोब्बा लाखिनानैनो नैबे दिनैनि गोथार आलारि बाथि सावजेननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे गासैबो दैदेनगिरि सारमोनखौबो गासैखौबो साखि लगायनाय हाबाफारियाव हेफाजाब होलायनानै गंफा गंफा साखि सावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय आरो आं मोनसे खोथाखौ बुंगोन गाहाय फोरोंगिरि हिसाबै आं गोदोबो एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन दा आं गोजौ फरायसालिनि जाहैबाय दा बेहाय आं नुदों क्लास 9 निफ्राय जोंना सासे सानै बोसोराव साफा हाबा जालाङो बे जाहैबाय जौबननि डिस्टार्बेन्सआव जौबननि जिथु माबानाय दिगदाराव बे जालाङो दा बेनिखायनो जोङो एसे फ्रि डिसकासन जानांगौ बेहाय आरो ओंखायनो बे समाव 9, 10 आव फरायनाय हिन्जावसाफोरखौ जोंनि न'खरनि गार्जेनफोरा बाराद्राय फ्रिबो हगारद्रायनाङा आं बुंनो नागिराखै बे हौले बे गामिनिफ्राय बेहाय नोंसिनि गामिनिफ्राय बे फैनायाव हारसिं हगारनाङा आंखौ बुङाखै
हमनानै ला गगामुगाव लेखा बायनो होननानै हारसिं थांदों बेफोराव बारा हगार बायहरनाङा मिथिबायना लांफानांगौ बास मा नांगौ लेखाया बाय बले मा गस्ला नांगौ बाय बे रखम जानांगौ आरोखि जोंनि नैबे डायलगफोरखौ गारनांसिगौ नों देरबाय थांदो हारसिंनो मा बेखौनो हाया नामा नों हाया नामा देराखै नामा फैसाया बाहे ब्लाउसआ दख'नाया बे रोखोमै बारा जानो नाङा दा बेबायदियावबो जों जाथिया एसे माखासे माबानिफ्राय जाथायफोरनिफ्राय जों एसे बारग'नो हायाखै आरो बेबायदि नाजायोब्ला जों आं सान्दों एसे जों साक्सेस जागोन जों दस्राखौबो नायनांगोन अकल गावखौल' नायबा जानाय नङा गुबुनाबो मा खालामदों गुबुन माहारिफोरा माबोरै सोलिदों जों बेखौबो एसे नायनांगोन बेखौ एसे नायनांगोन जोङो नंगौ जौबना डिस्टार्ब होयो मोजां मोननायानो अन्ध खाना बायदि जायखौ मोजां मोनगोन बे बिनि थाखाय सना फिथर सोरनिबा थाखाय हांगार फिथरबाबो बे बिनि थाखाय सना फिथर जायो गतिके बे साइडनिफ्राय जोङो एसे फरायफुनाय समाव बैसो जायै समाव जों लाखिनो हानाया जोंनि दायित्व बा लाखिनो नाजानाया जोंनि दायित्व जायफोर हिनजावसाया 18 बोसोर जायाखै बा जाया बे हाबा जानो मोना दा थेवबो आङो बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै बर'खौ बांसिन आङो बेखौ बुंगोन जों जाहाथे खम बैसोआव जोंनि हाबा जाया जालायनाय जों खाबु होआ बेखौ जों नाजानाया जोंनि साफ्रोमबो बैसोगोरा बा गार्जेनफोरनि दायित्व आं बेखौबो एसे बुंबाय आङो बुंथावा हयथ' साननो हागौ सोरबाफोरा खिन्थु बेयो अप्रिय हल' हयथ' बे सैथो दङ आरो बे बुस्थुआव जोङो दा सोलियो जोंनि गथ'फोरखौ जों बेनिखायनो फ्रि डिसकासन बेफोराव एसे माबानांगौ जोंबो फरायसालिफ्राव बानाय 12 जननि जोंनो लिस्ट थिखोना हरदों बेनि मुंखौ फारियै दहायनो एसे सिगां आफादगिरिया फरायथिना होलांबाय आरो आङो फिन खेबसेबाव फरायथिनानै होबावनो सानदों गांसे गेन्जि गस्लाजों सन्मान होनो थाखाय आङो जोंनिनो बोसोनगिरि अरुण कुमार सारखौ खावलायनाय जाबाय लोगोसे दंमोन फाउदुर बसुमतारी मुस्लिमा फाउदुर बसुमतारी फैथ'वाखै बिनि उनाव दङ मुस्लिम थाखुसिं बसुमतारी बिथांखौबो गांसे गेन्जि गस्लाजों सन्मान होनो थाखाय इउपिपिअनि गगामुग दख'रानि गाहाय नेहाथारि बिथांखौ खावलायनाय जाबाय आरो लोगोसे दङ मुस्लिमा नेबासि मोसाहारि बिथांखौबो गांसे ब्लाउसजों सन्मान होनो थाखाय जोंनिनो धेमाजि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि सन्जिब बसुमतारी आदाखौ खावलायनाय जाबाय बिनि उनाव दङ मुस्लिम लावरि लाहारि बिथांखौबो गांसे ब्लाउसजों सन्मान होनो थाखाय खावलायबाय गगामुग दख'रा साहित्य सभानि गाहाय नेहाथारि निरम ब्रह्म सार बिथांखौ खावलायबाय बिनि उनाव दङ मुस्लिमा रानि बसुमतारी बिथांखौबो गांसे ब्लाउसजों सन्मान होनो थाखाय गुरै खावलायबाय गगामुग दख'रा साहित्य सभानिनो लेङाइ आफादगिरि सिलरम सरगियारि सारखौ बिनि उनाव दङ दिनै दुलाराय जोंनि बर' फरायसा आफादा जोंनि गामिखौ दिनै सन्मान होनो फैदों रायजो राजाया बयबो जोंनि फरायसा आफादा फैदों बेनिखायनो बेसेबां सोमोनांथाव बेसेबां गोमोथाव दिनै बैसागुआ बे बैसागुजोंनो जोङो बर' हारिया गोमो गोजा गोथां गुफुर रायजो जानानै दिनै बिदिनो आलो आलो थाबाय थानो मोनथों आरो बेबायदिनो माने रंजाथाव बाजाथाव जाथों बेखौ जों खावलायो बेजों लोगोसेनो जोंबो स्राय दिनै बैसागु मेथाइ खननो नागिरदों आङो रायजो राजाया खामा लाबो सिफुङा लाबो खाम सिफुङा खनसे लाबो फ्राय खनथ्रानोसै बर' बैसागुखौ जों बरायनो हाया नामा जों बर' हारिनि रायजो राजा मानायखौ फै लाबो मा थाब थाबनो सिफुं लाबो खाम लाबो जथा लाबो सेरजा लाबो बर' हारिनि जों अराय सम
फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो गोसोआ आंनि फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो दालाय बास्लाय गावखौआ मानो गाबो बैसागु बोथोरा मानो फैयो गोसोआ आंनि फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो गोसोआ आंनि फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो रायजो जादों हनै रायजो जादों बे सुनियासो मावनानै जाना जादों बालथिङा बैसागु बरायनायाथ' जानानै थांबाय ओमफ्राय नै दा बैसागु बरायनाया जानानै थांबाय आरोना नै दा जोब्बाय नै दा ओरैनो गामिनि रायजो राजाफ्रा माने ओरैनो रंजागासिनो दं आरोना मोसागासिनो दं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालामना हो आरो चेनेलाव नायबा साबसक्राइब खालाम कमेन्ट खालाम भिडिअआ माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों जायखियानो जादोंला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय